Mami, दा मोनायाव गोदान बोसोर बरायनो थाखाय रेडि दा? गोदान बोसोर बरायनो रेडि? हा? बिब' आरो बियो फंबाय, बियो आंनि ओमफ्राय बै सासेया मुनिनि। मा मोनजाबोखो नोंसोर? मा मोनजाबोखो नों आयं? मा मोनजाबोखो? दाउ बेदर लेग पिस। ओमफ्राय करी, चिकन करी। वाव! पिग। अमा? दाउदै। वाव! सोर होआ? सोर होआ? माबा होदो, मादै फिलाया बानायदो संदों। मादै फिला? संदों। मादै फिला संदों। वाव! बा ओरैबायदि सफैबावबा। हा? बा थफ्ला थफ्लि होंगो दोंगो लाफब जोबना फैबाय नै। बा मा बैफोर दा मोनायाव गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय रेडि जाना फैजोबखाबाय नै थालिर थफ्ला गोगोम जागोन बानायसो बेनोसै लाबोद' थालिर थफ्लाफ्रा मा लाबोखो बियो दा मोनायाव गोदान बोसोरखौ मा खालामगोन माजों बरायगोन जानानै ना मोसानानै मोसानो रोंना रोङा नोङो हा माजों बरायगोन नों माजों चिकेन ललिपपजों बरायगोन नों लाबोदों चिकेन ललिपप नों लायगोन ना दा नोंनाव फैनानैलाय मानि फैसा खरस खालामबावनो सेसखालै आं सानदों बे मनायाव लाबोजोबखादों एकदम होंगो दोंगो अयथासार गिदिरखा ना खानाया आं दासो खानाय हाजानाय वाव लावथाय मावथाय सोरनिफ्राय लाबोदों आबै बायनासो नों थाइसे जों थाइसे खय थाखा लाखो मिथिया आं नोंनि बिबोनांसो बायना हरदों सोर नोंनि बिबोनां आंनि बिबोनां सोर सासेबावा खुसिया मेगना लुथुर गैया बायना हरदों बिगुमैखौ अनाबा जायो नामा दिगिमे सामान मा माथो दं नों मा लाबोखो बानायसो मा ओरैबायदि हारांगागाखासैलै आयु आंनिबो जौसिनखा दा लाथ' दा नों थांफिनो ना नामा दा थांसै सोर फैयो बहानि गावनि लोगोफोर दिग्गिखौ रोंला जानोखौ नोंसिनि बे सुजुखि मुजुखिखौ आं रोङा ओंखाम जानोब्ला बेदरबाथाय माने मेगन मेखेब्लाबो आखाइ खुगाव थ्रोब थ' लादो थ' नै बिसिबां मा बिहरो नै ओरैबायदि डिस्टार्ब महा डिस्टार्ब वामा बारा गोबाव खालामनो हाला होदो जाम्बिफोर बिब'आ खथन नेनानै दङ मा नेनानै दोनदो जादों जायाखै बानायसो जादों दा आं नैबेखौ मा लुबैदों एबारावहाय लहानि फ्रेमसो दा रेडिमेड बानायखानायसै ओमफ्राय बोसोरसे दोनबाय थानोसै हा दिनै हारांगा हुरांगा गासैबो सफैला जोबलायबाय आरोबाव दा मोनायाव फुरा गोगोम जागोन माया मा मानोथो फैया बिबैनै बिब'आ मालाय बिनानावफोरनो गथ'फोरनो जानो थाखाय रेडि खालामलायलायबाय आरोबाव बिब'आ देहाया थिग गैया बेसेरा थ' जेखियानो जादोला सफैबाय गासैबो बानायसो सफैबाय बानायसो सानै आयं माबा माबि फिसाजोनो मा होनो जानाया गोगोम जागोन खिन्थु हरनि 12थासिमहालागै बिनि सिगां बे भिडिअआ ओंखारनाय जागोन दा मोनायावहाय सेलेब्रेटआ गोगोम जागोन क्या बोलेगा बोलो हैप्पी न्यू ईयर एडवांस रात में एडवांस बोरेबे करेगा ना नहीं बोरेबे करेगा यहाँ पे करेगा ना घर में अभी का साथ ट्यूशन है अभी के साथ ट्यूशन कल क्या है कल तो स्कूल बंद है हाँ वो शनि से बोल रहे कि मैं ट्यूशन ना करूं क्यों दे जाथ'लायलायबाय दाहाय जानायनि अमा खाजि होनिसै ना मा मुनि रानद्रायबाय अभार जाबाय हा ड्राय जाबाय ड्रायब्लाबो जानांगौलै रानद्रायलाबो मोजां नङाहाय जाजाया बेनसोननि बिनानाव इसा सुस्मिनि बिनानाव मुनि बेयो जाहैबाय आयै मेगना मानो ओरैहाय मुनि
मा नामलाय निसान ओरै नायलाय वाव किउट माइकेल जेक्सन मोसानाया माबायदि मोनलाय आयं माइकेल जेक्सना आव आव होनलायोमोन दा जों दा सिथाव जानोसै ने मामि बेलाय जानाव माबाथार जालाय दे खोस्लिजों जालाय दे खामब्र'लाबायगोनसो बे हा खामब्र'लाबायगोनसो हे दांद' मामि नोंनालाय This is yours आब' जानो आब'आ आब' नङाबा खारबायसो बे जादो एसे मैयाबो जाना फैबायना दिनैबो अमा गोरान जाबावनोसै आरोबाव मैया जानाया गोगोम जाना फैदोंना आंथ' नैबे बिदि आइया साला आं जायखौ लुबैदों माथो बेखौनो मोनदों नै गोरान बायदि गोथाव गैयालै नों जानोसै दं जानानै लाग्रोनि बारा माबा खालामजाया ओमफ्राय ब्लगाबो जागोन ना बानायनांगौ ओमफ्राय दानो दावदै जागोन ना मासे दं बिमायावनो दावदै बानायना होनायसै मालाय बा मालाय बेयासो दावदैलै बे बाबा बिराद आलु दं ओंखायनो होआखै दे आइदाया आलु गोसाथाराय दं आं बांद्राय बुरजा होफ्रांदों स्टप खालामनाङा आलु दं ए नों मानसि गिदिर नालाय ओंखायनो आलुआखै गान्दा सालाय बिनियाबो बिसोरो मालाय बोथोराव नोंनि लाखादों मा नोंनि लाखादों दानिया जानाया सेहेराया बिमायालाय हनै खुगा खायलेंसो खालामबावबाय दा रागा जोंबावगोन दा बयबो नोंखौ रागा जों मा एफा रागा खरा होनना बुंदों मा होनना बुङो देलाय बुंलाय जोंखायो बिदिनो नाङा फाङा खेबलाबायबा जोख्रोबला बायनो नागिरो केमेराखौ आयु बिदिनो हिसाब खालामनाया माथो नों फन फैगासिनो ब्रा सोर फिला बिमानैया अनसो गारोलै बेखौ ओंखाराखै दाबो दाउदै बायदि अनो बिबियाबो खामोन दा माबा न'आबो खोमसि दरसि जायोना नायग्राया बिनो नै थाङानो फिला जागासिनो नै थांथ'लै थालांनोसै थाङा ओहो थांला नों नोंखौ जाहोदो होनदों ना नोंखौहाय माबा आलासिखौहाय जाहोहरदो होनदों थांगासिनो अयथासार अंखायोलै मालाय अयथासार अंखायो बाबुखौ मेगन साबावबाय हनै फिला जेसिबि आखाइया जेसिबि आखाइया नोंखौ मेगन साबावबाय बाबुखौ अननायखौ जेसिबि जेसिबि आखाइ होनदोंहाय गोमोबायसो हनै मानोना जेसिबि आखाइ जानो दालाय नोंनि आखाइ ओरैनो मा मानि जेसिबि नों जेसिबि नङा ओमफ्राय बा मैया बेदर आग्लायनायखौ मारि जोबबावदो नोङो मैया मा दादुरि दे दा बिदिनोसै ना न'खरनिफोर ज'नो दंफैलायो फैनोबो रोङा मानोबो रोङा बे सासेयालाय फैनोबो रोङा गोबावजों दिनैसो फैदों ओमफ्राय बेफोरलाय मैया गाबोन सानसेल' थानांसिगोन ओमफ्राय अखानायनो हस्टेल बेजों नै बेजों बारलायथारदों थ' लोगोफोर ब्लगखौ फिसा ब्लग जाबा दाजा खालामला बायसाबनाय ना रोङिनि ब्लग बानायनाय बाय बाय